गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय नैबे समावहाय। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, भिडिअसखौ जागायलांदिनि। आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय समायाब्लाबो। थ' आपडेट्सआ बेनो, जोङो आवगोलावबो बेबायदिनो एप्लाइ खालामबोनो मोनखादोंमोन आरो गोबांथार दावराव दावसि जालांनायबो जोङो नुनो मोनदों। आपडेट्सआ जाहैबाय CM-AAA नि सायाव जागोन। थ' बे CM-AAA आव माखासे मानिया रांफोरखौ मोननो हाबाय, थ' आरो माखासेफोरा दासिमबो मोननो हायाखै। थ' आद्रा थानायफोराहाय बेबायदिनो रिएप्लाइ बेबायदि जाफिनदोंमोन आरो बेवहाय जायफोरा रेजिस्टार खालामदों थ' दा अनलाइना फैगासिनो दङ आरो जानुवारि 1 तारिखनिफ्रायनो अनलाइना जाफिनसिगोन आरोना। थ' जायफोरा रेजिस्टार खालामदों बेवहाय बेबायदिनो ST फोरनिया 100 थाखा करि फिस लादों आरोना। थ' आरो गुबुनफोरनिया बेसेबां लादों बेखौ आङो बांद्राय मोजाङै मिथिजोबला, नाथाय ST फोरनियाहाय बेबायदिनो 100 रां करि फिस लानायखौ जोङो मिथिनो मोनदों। दा जियानो हक एप्लाइ खालामनो हासिगोन जायफोरा गोसो बेबखाय बेबायदि बिजनेसफोर मावनो फिसा फिसौ ना। थ' अमा दाउ बायदिसिना थ' बेवहाय अपसनफोर दंखायो, दुकान ना। थ' जोङो मिथिनो मोनदों मोननाया गोबांफोरानो मोनदों आरो गोबांफोरानो मोनाखै। दा बेवहाय जोङो गोबांथार दावराव जानायफोरखौबो नुनो मोनदों, खालि BJP नियाल' मोनो नामा, BJP नि मेम्बार्सफोराल' मोनो नामा। दा बेखौ जेबो बुंनो हाया, सोरबा BJP निया मोनो ना मबे पार्टिनिया मोनो बेखौ दा जेबो बुंनो हालिया, आङो बेखौ मिथिथ'लिया दा मोनो मोना जायफोरा गोसो एप्लाइ खालामनो हागोन आरोना। गोबांफोर कमेन्ट्स नुनो मोनदों दिनै मोनसे निउसाव होनायावबो, बेवहाय कमेन्ट्सआव गोबां नुनो मोनदों BJP नियाल'सो माने मोनो बेबायदि गोबांथार कमेन्ट्स खालामनायफोरखौ नुनो मोनदों आरोना। बेसेबां सैथो बेखौ मिथिया। दा जियानो हक जायफोरा इन्टारेस्ट थानाय एप्लाइ खालामनो हासिगोन 1 तारिखनिफ्राय आरो बेबायदिनो 2 लाखनिफ्राय लानानै 5 लाखसिम गोबां बेबायदिनो रांफोर मोननो हायो आरोना। थ' जायफोरा गोसो एप्लाइ खालामनो हागोन आरो रेजिस्टार खालामनायफोराथ' आरो एप्लाइखौ खालामखानांसिगोन। इन्टारभिउआ उननि समाव जागोन आरो मा बुंबावनो बिनि सायावहाय, गोबांफोरानो थालांदों ना। थ' खायफाया डाबल बेबायदि इन्टारभिउ होनायनि उनावबो सेलेक्ट जायाखै आरो खायफाया खनसेल' इन्टारभिउ होनायनि उनाव लेंहर जाफिनाखै। थ' एबाराव नायनोसै मा जायो ना, थ' नुनो मोनगोन आरो आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन मामाया मा बुंदों CM-AAA नि सायावहाय। आरो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। गुबुन मोनसे आपडेटआ जाबाय जोंहा EDRE ना, जेरावनाखि एग्जामा जानानै थांबाय बेबायदिनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4। थ' जोङो रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ बेबायदिनो फेब्रुवारि मार्चनि गेजेरावहाय रिजाल्टआ ओंखारगासिनो आरोना। थ' बेबायदिनो गोबांथार जब मोनगोन, 30,000 बेबायदि सेलेक्ट खालामगोन जाहैदोंना। थ' गोबां चान्स दङ, जायफ्रा उथ्रिसारनो हागोन ना थ' मोननो हागोन। दा कम्पिटिसना बारा, एप्लाइआथ' केन्डिडेटआ गोबांखा, एप्लाइखौथ' आरो बुंनो थांनांला ना, नाथाय पस्टआ गोबांथार खम। स' मा जायो मिथिनो मोनगोन आरो रिजाल्टआ ओंखारनो थांगासिनो दङ। थ' लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, जायफोरा इन्टारेस्ट थानाय CM-AAA आवहाय एप्लाइ खालामफिननो हासिगोन आरोना 1 तारिखनिफ्राय। थ' जायफोरा बेबायदिनो फिसा फिसौ बिजनेस बा बेबखायफोर खालामनो गोसो दङ एप्लाइ खालामनो हासिगोन। नाथाय सोरनि पार्टिया मोनमारो BJP बायदिसिना बेखौ आङो बांद्राय दा मिथिथ'ला आरोना। BJPआल'सो मोनो ना आरो गुबुनफोराबो मोनगोन बेखौ दा बांद्राय बुंजोबनो हाथ'नाय नंला। थ' कमेन्ट्सफोराव नुनो मोनदों गोबांथार माने BJP नियाल' मोनो होननानै कमेन्ट्स खालामनायफोरखौ नुनो मोनदों आरोना। थ'
बेसेबां सैथो बेखौ बुंजोबनो हालिया थ' बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলে 1 জানুৱাৰীৰ পৰা আবেদন কৰিব লাগিব 2 লাখৰ পৰা 5 লাখ টকা পাবৰ বাবে মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই উল্লেখ কৰিছে যে যিসকল যুৱক যুৱতী ব্যৱসায় কৰিবলৈ ইচ্ছা বা আগ্ৰহী আছে সেইসকল যুৱক যুৱতীক দিয়া হ'ব 2 লাখৰ পৰা 5 লাখকৈ ধন গতিকে 2 লাখৰ পৰা 5 লাখ টকা আপুনি পাবৰ বাবে আবেদন কৰিব লাগিব 1 জানুৱাৰীৰ পৰা গতিকে আপুনি 1 জানুৱাৰীৰ তাৰিখটো মনত ৰাখক নোট কৰি ৰাখক 1 জানুৱাৰী ব্যৱসায়ৰ প্ৰতি আগ্ৰহী যুৱক যুৱতীসকলৰ বাবে ভাল খবৰ দিলে বছৰৰ শেষত মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই কিস্তিত 1 লাখ টকা লাভ কৰিব নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলে আৰু দ্বিতীয় কিস্তি দিয়া হ'ব পৰৱৰ্তী কিস্তিখিনি পৰৱৰ্তী যি ধন বাকি থাকিব সেয়া দ্বিতীয় কিস্তিত নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলে লাভ কৰিব মন্তব্য আছে মুখ্যমন্ত্ৰীৰ মন্তব্য আগবঢ়াইছো আত্মনিৰ্ভৰ অসম অভিযানৰ দ্বিতীয় পৰ্যায়ৰ আবেদনৰ প্ৰক্ৰিয়া কেতিয়া আৰম্ভ হ'ব শ্ৰদ্ধা যুৱক যুৱতী বন্ধু বান্ধৱীসকল মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনিৰ জৰিয়তে আমি যুৱক যুৱতীসকলক ব্যৱসায় কৰিবৰ বাবে উদ্যোগ কৰিবৰ বাবে 2 লাখ টকা আগবঢ়াওঁ আৰু যিসকলে MBBS ইঞ্জিনিয়াৰিং পাছ কৰিছে তেওঁলোকক আমি 5 লাখ টকা আগবঢ়াওঁ যোৱাবাৰ আমি 25,000 যুৱক যুৱতীক ইতিমধ্যে 1 লাখ টকাকৈ আগবঢ়াইছো আৰু তেওঁলোকৰ গোটেই ব্যৱসায় উদ্যোগ কেনেকৈ চলিছে তাক সৰজমিন ভাৱে তদন্ত কৰাৰ পিছত 2025 চনত তেওঁলোকক আমি আৰু 1 লাখ টকা দিবৰ বাবে চেষ্টা কৰিম এতিয়া হৈছে নতুনকৈ আবেদন কৰা ইতিমধ্যে 1,54,000 যুৱক যুৱতীয়ে নতুনকৈ এই আত্মনিৰ্ভৰ অভিযানৰ বাবে আবেদন কৰিছে এই বছৰ আমি ৭৫,000 যুৱকক 1 লাখ টকা প্ৰথম কিস্তিত দ্বিতীয় কিস্তিত 1 লাখ টকাকৈ আগবঢ়াম ইতিমধ্যে যি 1,54,000 যুৱক যুৱতীয়ে পঞ্জীয়ন সমাপ্ত কৰিলে এতিয়া তেওঁলোকৰ বাবে আবেদনৰ সময় আৰু তেওঁলোকে অহা 1 জানুৱাৰীৰ পৰা আবেদন কৰাৰ সুবিধা পাব